लोगोफोर जों बयबो इउक्रेन रासियानि दावहा ओरैहाय आरो गुबुन गुबुन जि दावहा सोलिबाय थानो नुदों नोंथांमोना जेरै इरानजों आरो इजराइलजों जानानै थांबाय ओरैहाय गाजा आरो इजराइलनि गेजेराव जानायखौ नुबाय इन्डिया पाकिस्ताननि गेजेराव जानायखौ नोंथांमोना नुबाय आरो बिनि बादै जेसेबांखिनि नोंथांमोना दावहा नुबाय थादों गासैबो सोनाबनि हादरफोरथिं नोंथांमोना नुगासिनो थादों नाथाय हरखाब बे समाव मोनसे जायगायावबो मा दावहा सोलिनायखौ जों नुनो मोनदों आरो बे दावहाया जाबाय थाइलेन्ड आरो कम्बोडियानि गेजेराव थाइलेन्ड होनबा नोंथांमोना बयबो मिथिगौ बेंकक स' बेंकक नामनि सिटिया जाय हादराव दङ बेनो जाबाय थाइलेन्ड आरो बे थाइलेन्ड आरो कम्बोडिया नामनि हादरनि गेजेरावबो मा बर्डारखौ लानानै बर्डार इस्युनि थाखायनो मा गिलु बालु दावहानि थासारिसिम सहैबाय रकेट लॉन्च खालामनाय नुनो मोनदों आरो बेल' नङा फाइटार जेटबो इउज खालामनाय नुनो मोनदों आरो सेलिं गिलु बालु सेलिं जानायखौ नुनो मोनदों मोननैबो साइडनि आर्मिनिफ्राय कम्बोडियान आर्मिफोराबो सेलिं खालामदों आरो थाइलेन्डनि आर्मिफोराबो सेलिं खालामदों आरो बेल' नङा रकेट लॉन्चाराबो ओरैबायदि माल्टिपल रकेट लॉन्चार माने खनसेनो बहुतटा रकेट लॉन्च खालामग्रा जि MLRS होनना बुङोना बेखौबो इउज खालामनाय नुनो मोनदों थामहिनबा जोबोर थाबैनो एस्केलेसननि मोनसे थासारि नुनो हागौ स' जि बर्डार एरिया थाइलेन्ड आरो कम्बोडियानि गेजेराव जि बर्डार एरिया बै बर्डार एरियाखौ मा इभाकुएसन डेट मिन्स जेसेबां पाब्लिक दङ बेहाय जेसेबां सिभिलियान्स दङ बै गासैखौबो साइड खालामदों मोननैबो हादराबो आरो लोगोसे जेसेबां अनुष्ठान प्रतिष्ठान दङ स्कुल बायदिसिना कलेज दङ बै गासैखौबो मा बै बर्डार ओनसोलनिखौ बन्द खालामदों खारन जुदि मोननैबो हादरनि गेजेराव जुदि दावहा जायोबा जुदि गिलु बालु जुदि गावलायनाय जायोबा मा जागोन मिसाइल रकेटफोरा बहुत गोजानलागै थाङो आथिखालनि रकेटआ 40 निफ्राय 50 किलोमिटार डिस्टेन्सहालागै थाङो स' बैखिनि ओनसोलाव मा जागोन गिलु बालु जोबस्रांनाय लीला जानो हागौ मानोना बे जि कम्बोडिया आरो थाइलेन्डनि जि बर्डार इस्यु बेयो गोदान इस्यु नङा बे जोबोर पुराना इस्यु जाबायदि पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जि बर्डार इस्यु मा पाकिस्तान जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम दङ थिग मोनसे समाव कम्बोडिया थाइलेन्ड आरो लाओस बे मोनथाम हादराबो बैखिनि ओनसोलावबो सोरनि सिङावमोन फ्रान्सनि सिङावमोन जाबायदि जोंनि इन्डिया पाकिस्तान बांलादेशआ सोरनि सिङावमोन इंलेन्डनि सिङावमोन डेट मिन्स इंराजफोरनि सिङाव ब्रिटेननि सिङावमोन आरो बिसोरो जेब्ला थांबाय नागारनानै बै समाव बिसोर बर्डार इस्यु गारनानै थांबाय थिग बेबायदिनो जेब्ला फ्रान्सआ जेब्ला बैखौ नागारनानै थांबाय बै ओनसोलखौ बैहायबो बर्डार एरियाखौ थिक थाक खालामना थायाखिसै जायनि जाहोनावनो बे जाथायफोरा दिनै जाबाय थायो थाइलेन्ड आरो कम्बोडियानि गेजेराव जाबाय थानाय इस्युफोराव फिसा इस्युफोराथ' निउसावनो फैया बे जागासिनो थायो आरो मोननैबो हादरनि आर्मिनि गेजेराव गेजेर मा जायो जाबायदि चीन आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव जाबायदि गन लानानै बुलायनाय जायोना बेबायदि जाथाया बेहायबो जाबाय थायो बाथ्राया जाहैबाय बेबायदि जानायनि मोनसे जाहोना जाबाय मोनसे एरिया मोनथाम जे हादर लाओस थाइलेन्ड आरो कम्बोडिया मोनथाम हादरनि गेजेराव मोनसे बर्डार माने मोनथाम हादरा लोगो नांनानै मोनसे जायगायाव नांफैयोना बैखिनियाव मोनसे मन्दिर दं प्रिय बिहार स' नामखौ खोनाना नोंथांमोना सानदों बेथ' इन्डियान नाम बायदि जाहैबाय नोंगो बे मन्दिरा जाबाय शिब मन्दिर प्रिय बिहार नामनि बेहाय मोनसे मन्दिर दङ बै मन्दिरनि ओनसोल खाथि खाला जि ओनसोल बे ओनसोलखौ लानानै बे जाथायफोरा जाबाय थादों थांनाय जि जुलाइनि फार्स्ट उइकआव थाइलेन्डनि जाय प्रधानमन्त्रिनि मुङा बहुत टाफ बिथांनि मुङा जाहैबाय मा पेटानगटाम सिनाबात्रा बिथाङा रिजाइन होनो गोनां बाध्य जादों डेट मिन्स बिसोरनि जि सुप्रिम कर्ट थाइलेन्डनि जि सुप्रिम कर्ट बिखौ मा खालामदों सासपेन्ड खालामदों आरो बिनि जाहोना मामोन नोंथांमोना मिथिबा आसरित जागोन बै जि प्रिय बिहार नामनि जि मन्दिर बे मन्दिरखौ लानानै मा जादोंमोन ओरैबायदि मोनसे जाथाय जादोंमोन आरो निउस नुनाय बायदिबा एसे गोबाव जाबाय निउसआ थेवब्ला आं नोंथांनो बुंफिनबाय जिहेतु आङो सानजा साइडनि निउसखौनो बांद्राय लाबोआ नालाय स' जाथाय ओरैबायदिमोन बै जि मन्दिर बै मन्दिरा बुंनो थाङोबा थाइलेन्ड लाओस आरो कम्बोडियानि बर्डार नालाय बैहाय मा जायो कम्बोडियाननि सिबिसुलाफोराबो बैहाय फैयो थाइलेन्डनिफोराबो थाङो लाओसनिफोराबो फैयो माने ओरैबायदि जाबाय सानैसो आइजो नामा बिसोरो बै मन्दिराव फैनानै कम्बोडियानि थाइलेन्डनि आर्मिनि सिगाङाव जिहेतु बेहाय थाइलेन्डनिबो आर्मि थायो नालाय थाइलेन्डनि आर्मिफोरनि सिगाङाव मा खालामबाय कम्बोडियानि हादरारि सं मेथाइखौ रोजाबबाय आरो बे रोजाबनाय समाव थाइलेन्डनि आर्मिफोरा साननानै लाबाय मा गावसोरखौ माने जंखायनाय बायदि बेबायदि साननानै लाबाय जायनि जाउनावनो मा जाबाय माने बेखौ मा होनना बुङो हारिमायारि जि सानखांथि राष्ट्र भक्ति जि माइन्दआव फैयोना बे बुस्थुआ जोनोम जाबाय थाइलेन्डनि आर्मिफोरनियाव आरो बेनि थाखायनो फिन बेवहाय दावराव दावसि जानानै सासे कम्बोडियान आर्मिबो जिउ जोबदों बेबायदि मोनसे जाथाय जादोंमोन आरो बै जाथायखौ लानानै सिनाबात्रा जि प्राइम मिनिस्टार थाइलेन्डनि बियो कल खालामदोंमोन कम्बोडियानि बै समनि
प्रधान मंत्री होनगोन हादरगिरि एसे बावबाय स' बिथाङा बै कम्बोडियानि हादरगिरि बा प्राइम मिनिस्टार जि बुङा मानो बिथाङा मा चीना बाथ्रानि थाइलेण्डनि प्राइम मिनिस्टारनि चीना बाथ्रानि बिफानि लोगोमोन बिनिखायनो बे आंकोल आंकोल होननानै बिखौ फन खालामदोंमोन जाहैबाय स' आंकोल आंकोल होननानै फन खालामनायाव मा जाहैबाय बिथाङा जेब्ला बे आर्मिनि जाथायखौ बुंबाय चीना बाथ्राया बुंबाय मा थाइलेण्डनि पिएमआ बुंबाय मा आगु पिएमआ बुंबाय मा आर्मिनि बाथ्राखौ बाद दोन बेखौ आं कन्ट्रल खालामगोन बर्डार इस्युखौ मा खालामनांगौ आंकोल बेबायदि सोंनायाव माने बेबायदि रायज्लायदोंमोन आरो बे रायज्लायनाय बाथ्राया मा जादोंमोन लिक जानानै भाइरेल जादोंमोन जायनि जाउनाव मा जाबाय थाइलेण्डनि मानसिफोरनि गोसोआव मोनसे बिनि एगेन्स्टआव चीना बाथ्रानि एगेन्स्टआव राष्ट्र भक्ति जोनोम जादोंमोन आरो लास्टआव बेयो मा कर्टआव थांदोंमोन आरो कर्टआ बेखौ मा सासपेन्ड खालामदोंमोन माने बिबाननिफ्राय ओंखारनो गोनां बाध्य खालामदोंमोन आरो गोदान प्राइम मिनिस्टारा दा बेहाय सिट लानानै दङ मासियाव जिरायनानै दङ बे जाथाया जानानै थांबाय जुलाइनि 1 उइकआव नाथाय बे जाथाया स्टप जायाखैमोन बे समाव मा जाबाय मोननै हादरनि गेजेराव इस्युआ जोबाखै आरो जोबथारनायाव थाइलेण्डआ मोनसे टारगेट लाबाय मा थाइलेण्डनि मानसिफोरा उत्साह होबाय सरकारखौ जे बे मन्दिरखौ बेबाराव थाइलेण्डआनो लाथारनांगौ आरो नोंथांमोना जाय निउसाव दिनै नुबाय थादों बेनिनो मोनसे साइड इफेक्ट माने जोबथारनायाव थाइलेण्डआ मोनसे टारगेट लाबाय माबा मोनसे खालामनानैबाबो बे मन्दिर एरियाखौ लानांगोन गासै मन्दिरनि एरियाथ' बांद्राय नङा नाथाय मन्दिरनि खाथि खाला जि एरिया दं बै एरियाखौ दिनैसिम बिबादित होनना बुंनाय जायो बाफार जन होनना बुंनाय जायो ना गासै जि मन्दिर एरिया बेथ' हाजोनि सायाव बे हाजोनि मुङा जाबाय मा दांग्रेक ना दांग्रेक बेबायदि आरो हाजोनि नामा दांग्रेक हाजोनि सायाव 525 मिटार गोजौआव अन्थाइजों बानायनाय बे एसेबां गोजौआवनो बे अन्थाइखौ लानानै थांदों माने मा होनो बेखौ खामेर एम्पायारनि समाव सानै राजाया बानायदोंमोन बिसोरनि मुङा जाबाय सूर्यवर्मन 1 एन्ड सूर्यवर्मन 2 बिसोरो बेखौ बानायदों होनना बुंनाय जायो 525 मिटार गोजौ आरो हाजो सायाव बे जे दांग्रेक हाजोनि एकदम थिखिनियाव बिनिखायनो बे मन्दिरखौ आसलते मन्दिरखौ मोनसे शिखरेश्वर मन्दिर होनना बुङो एकदम सबसे शिखराव थानाय गोजौ थिखिनियाव थानाय नालाय शिखरेश्वर मन्दिर होनना बुङो बेयो महादेव शिवनि नामाव बे मन्दिरा नोंथांमोना सानदों थाइलेण्ड बायदि हादराव बेबायदि शिव मन्दिरा बहानिफ्राय फैखो नाथाय नोंथांमोनखौ बे बाथ्राखौ गोसोआव लाखि नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनानै ला मोनसे समाव इन्डियानि खाथि खाला ओनसोलाव बेबायदि बौद्ध ख्रिस्टान बेबायदि जेबो धोरोम गैयामोन माने बै समाव मा हिन्दुनि जि गोसारथि बे जोबोर गोबांमोन बिनिखायनो थाइलेण्ड कम्बोडिया लाओस चीन बादि हादरनि मानसिफोराबो बेबादि फुजियोमोन आरो जोंनि इन्डियाव जि फुजियोमोन बेखौनो बिसोर फुजियोमोन उनाव जेब्ला इन्डियानिफ्राय बौद्ध धोरोमाव बेहाय गोसारबाय बिनि उनावसो मा जाबाय बौद्ध धोरोमनि इनफ्लुयेन्सआ बांदोंमोन आरो बे जायगायाव बैफोर जायगायाव माने बांदोंमोन बे जे दांग्रेक हाजो बे दांग्रेक हाजोनि 525 मिटार गोजौआव बे मन्दिरा दङ 1907 मायथाइयाव जि बर्डार बानायदोंमोन थाइलेण्ड आरो कम्बोडियानि गेजेराव बे बर्डारखौ किन्तु मानियाखैमोन आरो माने थाइलेण्डआ मानियाखैमोन बेहाय माखासे कमप्लेन दिन्थिदोंमोन माने बिसोर मोनसे इस्यु दिन्थिदोंमोन नाथाय बै 1907 मायथाइनिफ्राय फैयै 1962 आवबो फिन आरोबाव बे मन्दिरखौ मा कम्बोडियानि फारसे दिन्थिदोंमोन कारण इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआव बे थांदोंमोन आरो बैहायबो बै मन्दिरनि 154 प्लास जि हेक्टर बै ओनसोलखौ मन्दिरखिनिनि जि 154 प्लास हेक्टर बैखिनि ओनसोलखौ मा कम्बोडियानि दिन्थिदोंमोन नाथाय बिनि खाथि खाला थानाय 2600निबो बांसिन हेक्टरखिनि ओनसोला माने बाफार जन हिसाबै फोसावजादों डेट मिन्स बियो कम्बोडियानिबो नङा एबा थाइलेण्डनिबो नङा बेबायदि टाइपनि बेनिखायनो बै बाफार जनखिनिखौ लानानैनो एबा बै मन्दिरनि खाथि खाला ओनसोलखौ लानानैनो दावराव दावसिया दिनैसिम जागासिनो थादों आरो जायनि जाहोनाव दिनै नोंथाङा मा नुदों ओरैनोथ' सम सम मोननै हादरनि गेजेराव बे एरियाखौ लानानै दावराव दावसिया जाबोदों नाथाय बे बाराव जोबोर गिलु-बालु जों बे बाराव मा नुनो मोन्दों MLRS इउज खालामनाय नुनो मोन्दों हेभि सेलिं नुनो मोन्दों आरो खाथि खालानि ओनसोलखौ इभाकुवेट खालामनाय नुनो मोन्दों आरो बेल' नङा थाइलेण्डआथ' F-16 फाइटार एयारक्राफ्ट माने आमेरिकान जि F-16 फाइटार एयारक्राफ्ट बेखौ बाहायदों कम्बोडियानि एगेन्स्टआव बेखौबो नुनो मोन्दों जायनि जाहोनाव कम्बोडियानि माखासे आर्मिनि बेसफोरनि सायाव गिलु-बालु एटाक जादों आरो थाइलेण्डनि सायावबो माखासे गेस स्टेशनफोरनि सायाव थाव टेंकारफोरनि सायावबो गिलु-बालु मिसाइल एटाक रकेट एटाक जानायखौ जों नुनो मोन्दों डेट मिन्स बे दावहाया मिसाइल रकेट MLRS आरो सेलिं आरो बिनि उनाव फाइटार जेटहालागै थांबाय बिनि ओंथिया जाबाय जोबोद थाबैनो मोननै हादरनि गेजेराव गिलु-बालु बै जायगाखौ लानानै सेनायनि थाखाय दावहा जानो हागौ
आरो बे दावहा जानायखौ बुंदों मा बे दावहा जानायनि बा बेबायदि गावलायनायनि जाहोनखौ कम्बोडिया मोनसे बाथ्रा बुंदों थाइलेण्डनि आर्मिफोरा मा खालामदोंमोन हाबैदोंमोन कम्बोडियानि बै ओनसोलाव डेट मिन्स बै मन्दिर ओनसोलाव जायनि जाहोनाव बे जादों आरो बेखौसो फिननो होदोंमोन कम्बोडिया नाथाय थाइलेण्डआ बुंदों नांनायनि बारा जाबाय बे सिमा जि बोदोंमोन बेखौथ' मानिखायाखैमोन थाइलेण्डआ सिगांनो बेनिखायनो बे बाराव बेनो चान्स जोबोद थाबैनो बोलो बाहायनानैबाबो आर्मि पावार बाहायनानैबाबो बै मन्दिर ओनसोल जायखिनिखौ बाफार जन होनना बुंदों एबा मन्दिरखौ प्रिया बिहार जि मन्दिर बेखौबो कमप्लिटलि सेजोबनांसिगोन बे बाराव बे जाबाय थाइलेण्डनि टारगेट बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय खारनखौ मा जानो थाखाय थाइलेण्ड आरो कम्बोडियानि गेजेराव बे जाथाया जादों बबेखानि बे जि जाबाय थानाय जाथाय कम्बोडिया आरो थाइलेण्डनि गेजेराव बे जाथायखौ चीनजों आरो भियेटनामजोंबो कम्पेयार खालामनाय बाथ्राया बुंबाय थायो डेट मिन्स बे जाथायाव भियेटनाम आरो चीननिबो आखाइ दं होननानै बुंनाय जायो आरो जि भियेटनाम वार जादोंमोन बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ आमेरिकाया बे दावहायाव जेनदोंमोन भियेटनाम वाराव बहुत बोसोर दावहा नांनानै 58,000निबो बांसिन 60,000 फ्राम आमेरिकान आर्मिया जिउ जोबदोंमोन बेखौ नोंथाङा मिथिगौ आरो चीनआ कम्बोडियाखौ सापर्ट खालामना बयबो मिथिनाय जायो बेनिखायनो कम्बोडिया बेबायदि बोलो दिन्थिनायनि जाहोनखौ मा होनना बुंनाय जादों चीननि आखाइ दं होनना बुंनाय जादों ओरैहाय थाइलेण्डआ जाबाय आमेरिकाजों मदद गोनां आमेरिकानि मददाव थाइलेण्डआ F-16 इउज खालामनो हादों डेट मिन्स बेवहायबो आमेरिका आरो चाइनानि इस्युआनो फैनो हागौ आरो जोबोद थाबैनो स' बुहुमाव जि जायगायाव जि जाथाय जाया मानो बेवहाय आमेरिका आरो रासियानि एन्ट्रि आरो लोगोसे गोदानै चाइनानि एन्ट्रि गैयाबा जेबोआनो जाया आथिखालाव बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ स' थाइलेण्ड आरो कम्बोडियानि गेजेराव जि जाथाय जादों हेभि गिलु बालु सेलिं जादों बा रकेट लन्चारजों एटाक जादों बेयो जोबोद दुखुनांथाव जुदि बे दावहाया थाबैनो जोबाबा बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव जोबोद थाबैनो दावहानि माखासे फ्रन्ट खुलिनो हागौ ताइवान आरो चाइनानि गेजेरावबो जोबोद थाबैनो दावहानि फ्रन्ट गेवनो हागौ स' बुहुमाव दासान्दि अशान्ति होननानै बुंनांगोन बुहुमाव जेरावबो दावहानि मोनसे थासारिखौ बुंनांगोन इउक्रेन रासियानि दावहाया जोबाखै इरान आरो इजराइलनि गेजेराव दावहाया जोबाखै इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव अपारेशन सिन्दुरा माने हल्ड जानानै दङ ओरैहाय गाजा आरो इजराइल बेबो जोबाखै स' बुहुमाव दावहानि जेबो जोबनाय गैया ओरैहाय सिरिया आफगानिस्तान आरो नोंथांमोना मिथिगौ इराक बेखिनि ओनसोलावबो जेबो शान्ति गैया